लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे टपिक लाना फैदों। नोंथांमोनाबो गुगोल यामिनी एबा AI आव जुदि फट' एडिटिं खालामदोंब्ला आरो नोंथांमोना भाइराल जाजानो गिदोंब्ला आरो बिनि हिस्टरिखौ नोंथांमोना डिलिट खालामनोब्ला आरो बिनि एक्टिभिटिखौ अफ खालामब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर आरो गुगोल यामिनी एबा AI एबा मोनसे गुगोलनि बाहागोसो आरो जोंनि फट'खौ मालाबाबो भाइराल खालामा। जुदि नोंथांमोना बिनि हिस्टरिखौ डिलिट खालामनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गिबियावनो आं मबाइल स्क्रिनाव फैबाय। मबाइल स्क्रिनाव फैनाय लोगो लोगो आङो गुगोल यामिनी सार्च खालामबाय। सार्च खालामनानै आं नै थुना होबाय। लेफ्ट साइडआव डट डट मोनथाम फैगोन, थुना होबाय डट डट मोनथामाव। बेनिफ्राय गाहायाव नुगोन नै लोगोफोर सेटिं एन्ड हेल्पआव थुना होबाय। सेटिं एन्ड हेल्पआव थुना होनाय लोगो लोगो एक्टिभिटि नुगोन। एक्टिभिटिआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोननि गासैबो हिस्टरिया नुजाजोबगोन आरो ना। नोंथांमोना AI आव बेसेबां गुगोल यामिनीआव बेसेबां फट' बानायदोंमोन, इडिट खालामदों, बे नुजाजोबगोन। बेखौ दानना लानानै एक्टिभिटिखौ अफ खालामना लाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना एक्टिभिटिखौ अफ खालामो अब्ला नोंथांमोना बेसेबां फट' इडिटिं खालामा मानो सेभ खालामनाय नङा आरो ना गुगोला। आंना लोगोफोर अलरेडि अफखासो आरो ना एक्टिभिटिबा, बेखायनो आंनिखौ जेबो नोंथांमोना फट'खौ नुनाय जायासै। आंना अफखासो। नोंथांमोनाबो बेबायदि अफ खालामना लाबानो जाबाय। अब्ला अफ खालामोब्ला नोंथांमोननि फट'खौ गुगोला सेभ खालामनाय नङा आरो ना, माने हिस्टरियाव थानाय नङा आरो ना लोगोफोर। एक्टिभिटिखौ नोंथांमोनाबो अफ खालामना लाबानो जाबाय बेबायदि आरो ना। भिडिअखौ माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ स' माच, बाय बाय। आरो नेक्स्ट भिडिअआव नेक्स्ट टपिकआव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।